खालामगोन दिनैहाय गाइस दे जोबजासे नायलां भिडिअखौ महायनिफ्राय महाय थांगोन मा लांगोन नायलांबानो जाबाय दे भिडिअखौहाय जोबजासे नै रुम मालिकआ सिङावसो दङ जों स्टार्ट खालामनोसै एबार नायलांदो आंजों लोगोसे दे गासिन बख'नानै दोनजोबखाबाय बाहेरायाव बख'जोब्बाय नै दा गारि फैनो बाखि दङ आरो गारि फैब्लानो लांजोबनोसै गाहायावहाय सिरियाव गाखोनांगौ नै देनजारसो रोगा जेनबाय थफ्ला थफ्लि बहाय दा जमा खालामहैनानै बुक खालामगोन सिरिया नायसै नै Entar gilir be hone. Gila hone. Mama mau subuh sore beji gilir. Deh. Erbu sini, saya gak ini. Deh. Angkat bawa ni saja. Lain. Kami ni baiklah sih. Zaygayawno जायो दा सेकेन्ड फ्लोर जा ओंखायनो मेंलाय थायो ये बहुत बारी लग रही है तब अच्छा है गुड बॉय वाव गुलि प्रप्स लाजोबनो माथो उनाव केमआव थांसिगोन नोंखौ मेन पाबजि प्लेयार बेनिफ्राय फिसासिन नालाय खस्थ'सिनसो जाबावनाय चलो नै सिरिया माबायदि फिसा बेयावनो उफाय गैया एक्सारसाइज खालामलायनाङासै एक्सारसाइज खालामलायबावदोंसो नै आरबान कम्पानिनि पेकेट गोजा गासिबो दे अभी सीधा जाओ सीधा आके एक आगे जाओ नों सिगां थांदोलाय हल्का है ज़्यादा भारी नहीं है ना उन्दुग्रा बिसिना Bobting bobtan dosin जोबमोनलाय औ बे गिदिरना खनसे लानानै थांलै माबा सि बानायोमोन ना गस्ला लंपेन्ट दैयाव नै दर्जिसो न' मालिकआबो टेलर
गस्ला सुग्रा टेलरसो दालि गाहायाव लाबोजोब्बाय गाइस नै दिनै आथिं लाना फैजोब्बाय नै आरबान कम्पानि बक्स गोजा हा बेनिया सान्थिलाम ओंखारदों पुनिया बुमिलियावसो ini lu yang langsung dia mabai desa mah ya coba udah oh अच्छा है बाबा बे lokasi lah oh please dong gini nanti di sini fui gajiba booking kayak labojobaय lama dong jauh tidak ada problem lama beliau itu pasnya apa ya वो नहीं है तो कुछ भी नहीं ओए नहीं आयु ठिबुला बावबाय नै aku jauh kecil jauh जाबखांजोब्बाय दानिया होजों थांनानै आनलड खालामहैनायसै गाइस थांबाय फाइनालि बाय An hour later. बेयो जाहैबाय रुम गोदान दिनैनिफ्राय गोदान हाबफैनोसैलै नै थिगानो जाबाय किटचेनाबो मोजांसो बेसोरखौहाय इसोर बिदिल' बानायोलै ने गोसोम बेसेन मा होनांगौ होनब्ला मोजांसिन जायो रुम मालिकआ नै गोदान रुम बेयो किटचेन जाहैबाय किटचेन ओंखाम संग्राबो किटचेनबो बेयो गिजार दंबावोसो हनै बाथरुम टयलेट बाथरुम मोननैबो एखे वाव काबाटना बरियालै नै बे जाहैबाय रुम गोदान दिनैनिफ्राय बेयावहाय शिफ्टिं जासिगोन आंनि नङा दै गाइस खिन्थु काबाटनानै काबाटआलाय बिराद मोजां काबाट नै जि दोनग्रा गामियावहाय बिदिनो
थिगानो मोजांसो नैबेयावहाय माबा माबि ओरैनो सेटिं खालामग्रा बेलाय नोंनि गोसोसै मा खालामो औ ओइथिं मानसि दं ए फिसाज्ला थायो बाव बलाय मा दोंबावनाय औ बिदिनो मोजां गाखोलै बे बारा गरम जानाय नङालै गरम लादासिनो मेंजोबाय मेंबाय दिनै न' गोदान सोलायनायनि दा मोनायावहाय गिर्जानि मानसिफोरखौ लिंहरगोन ना नै बिल्डिंआ बेनो बिल्डिंआ नैबे बिल्डिंआ सेकेन्ड फ्ल'रावहाय ओमफ्राय दा मैगं हाबाय बे मा जिंखा फोरला Cinta noli ya. जिंखा नङा Jika. बहलबो नङा बहल नैबे थारुन आलु मोनसेया माजों संनाय दे माबा बहलबो हादों आलुबो हादों थारुनबो हादों मिक्स बानायगोन नोंसोरो Kusai nunga. Dari Cimno.